खर' गिदिंबाय राबननि बिनानाव राबन लोगोफोर जों उदालगुरि राजमेलायाव दंफैयो आरोना नोंथांमोनहा भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांबाय थादो जों दा फारि फारि देखायलांगोन आरोना डेन्जार मानसि माथो फै ओरै फै फाग्लाफ्रा No. दासो सासेया जाला खर' गिदिंबाय ओइलाय पागल इसका सबसे पहले इसका ही पूजा होता है भाई लोगोफोर राजमेलायाव मोनबैसे मुसुखा बानायनानै दोनदों आरो माबायदि साजायदों नोंथांमोननो आङो फारि फारि देखायलांबाय थानोसै नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर फारि फारि देखायलांबाय थानोसै आं नोंथांमोननो लिरनाया एसामिससो जाबायलै लोगोफोर एसामिस रोङा नालाय फरायनो इंलिस मोनबा फरायनो रोंगौमोन आरोना इंलिस बेनिफ्राय हिन्दी मोनबा जागौमोन फरायनानै खोन्थाजोबगौमोन आङो मा नाम दंखाजोबो नाम होखाजोबदों जियानो जाया मानो लोगोफोर नोंथांमोना स्किप खालामालासिनो मुसुखाखौ जोबजासिम नायलांदो आरोना फारि फारि खोन्थालांबाय थानोसै आं बिदिनो नोंथांमोना नायलांबाय थाग्राल' जादो Roro siapa? Ya खोमसि जाबायलै लाइट होआसै लाइटआ गोमोरबायना Makasih जालायदों बोला आं भिडिअ बानायनो होननायाव जिगोरा Tentu. Ya namku. Mama nam the. Namku lan. Nei laira buri ba मोजां रायदों ना लाइटजों बोरै नुबाय लाइट होदोंनो रायकस ये मामलाय ब्रह्मा
pieces. Level nó đâu rồi? Hả? Level đâu? Quay ra cái nữa hả? Level nó nằm ở đâu? Lại bốn đứa nào kia? Hello logoban ko angin Mister Zamay kunci no. जोङो मुहिनाव हर थानानै फैदों आरो आब' गुमैले हराय फैदों आरो ना रासमेला नायनो लोगो जानो फैदों जोङो साथाम फैदों जोङो ओमफ्राय आब' गुमैनाव हर थाबाय ओमफ्राय रासमेला दा नायदोंसै आरो ना नोंथांमोना स्किप खालामालासिनो भिडिअसखौ जोबजासे नायबानो जाबाय आरो ना लोगोफोर Berat masih berkali. Video. Come on. Dari zona partner pra. Apa belum? Oh. बेदर एवनाय अमा सावनाय वाव अमा सावनाय बरिया जानांगौलै अमा हांनाय थ' मेथाइ बुन्दिया बुनि मेथाइया बरिया Joyli dasar itu game berjalan dengan Indonesia. Hasil juga kami beri komentar. मेथाइ फानग्राथिंजासो बरिया नुबाय सना सिख्लाफोर सना नांगौबा सना दं रुफा दङ सोरबा मोजां मोनो बायना होगोन नै बिथाङा फंसेया बायना होगोन ओइ काला ससमा मासि बिर मानसिलै लोगोफोर होनब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसै प्लिज लोगोफोर नोंथांमोना आंनि मिस्टार जोमै इउटुब चेनेलाव सोरबाफोर गोदान फैयोब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै गालांदो लोगोफोर आंनि भिडिअखौ नायदोंबा आरो नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर बिदिनो नोंथांमोननिसिम आङो मोजां भिडिअ लाना फैगोन सुपारनिफ्राय सुपारसिन भिडिअ लाना फैगोन नोंथांमोन सापर्ट खालामबासो आरो ना लोगोफोर होनब्ला नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर बाय होनबा